Bukusong sengtini o jaga phai sopaijak sini jompui jola hati bazaro je sini manai oluyoni belai kheno sak sori hamya wngmani bai sing o jompui jola hati o sing sini manai oluyoni bagai sing donation sini manai oluyo teborma bo belai kheno sak sori hamya wngmani bai je bini bubuksa koktui aboni sate sate second time operation khainani tongmani পরেওনো বিনি বাবু ব থৈ থাংজা জাখা আবুনি বাগै जों तिनि मोनाय अलियनि बागै जों डनेशन खालाय तंलायो जों तिनि सालायनाय दाराबाय आच्छा दारा जों तर पिक्चार नुखा सिनि मोनाय अलियनि इनके नोंखे अमो बुफुरुनि सिमिं अ जे चुबासु याप्रि सेका माने खालायनानै जों जे मोननाय अलरेडि बागै जों फ्राय आई थिंक जों 3 month 4 month नांखना साइटल लंमाने ताफोर जों सक्सेसफुल खायमियाखौ इनके तापसु जातो लुखर सुबाय दङ हायफोर जे चुबानाय दङ लुखरनो बेलेके हामबाय बने आसिबार बाय बने फान बायदि जों बनो हामना थाङै दङ एन्ड चिनि तो खतम फान बा जों तो जेसे मानसा बयनि थाने जों सुबा सुसानाय दङ जे चुबानाय दङ जा हामबाय पापेले मारो एन्ड चिनि आरो जम्बै जिल्ला एरियानि बाजार कमिटिनो बेलेके हामबाय जों पारमिसन दमा बागै डनेशन खायना बागै इनके अमनो ता जों 3 month 4 month तका इनके जों ताबो नेक्स्ट मानो जानुवारि दिगे 8 तारिख बा 9 तारिख जों शिलंआव लांना नाय दङ शिलं नीलगिरि हस्पिटाल वान सो लायजाक ताफोर जों रां कालेक्ट खालामनो ओंसैया कथा असुनता आच्छा दारा जे अबो अपारेशन खायनायनि बागै बोसोराव नांनाय जे अबनि माने अमसो एमाउन्ट इनके पहिलाव खायखाबरा आई थिंक 1,50,000 थाङना अबनि परेंगे ताबो फर्स्ट सेकंड स्टेप थांनाय 2 lakhs एंड थर्ड स्टेप थांनाय 2 lakhs टोटली 5 lakhs नांनाय कारण 2 lakh तो अब डॉक्टर खर्च नांनाय 1 lakh इनके तो एबाके गारिफोरनि जाखबाय थांनानै मा दङ एबाके फ्लाइटफोरजों थांनानै मा दङ अब रक्ता प्राय 5 lakh जक थांनाय इनके ताबसो जातो चिनियाको असुनो अंखो इनके चिनि ताबोथ जोंथ बयके एनजिओ खाया चिनि जे मानसि लुगरन थाने जों सुबा सुसानाय दंजागो इनके लुगराबो रजाव जों जेसो मानसा अबरंता नौनि आशीर्वाद नांगौ जे लुगरनि सपोर्टबो नांगौ इनके जों बिनि भिडिअ थुथैनो फानो जों जिपे नम्बर रैवाना चोवाय माननाय इनके दालबिदार न्यूज एंटरटेनमेंट बेलेके हामबाय पाबेला मारो अ जरावो या करे सुनो लगेर फेमा बागे एंड थैंक यू अच्छा दारा इनके ताबु जे अमो 5 लाख बाय माने बिनि गिले हारा हामनो माने निनि बखातामो वानसुक आनि वानसुबा तो माने जों तो केबनि फानबाय जों साइमेया मताय ताम खायतोना गडसे साइमाने अब तफनो डाक्टर सामाने कक्त मा साने खलायो बो तो 2 स्टेप खायकेनो ताइ 2 स्टेप खायकेनो बो सक्सेसफुल लंनाय साजागो तावसो जातो जोंबो वानसुलाय जा कॉन्फिडेंस दङ जों ताङै हेके हामनाय हिनि वानसुलाय जाता चिनि बो खावके अबनता बिनि पारांके खवाय बायजालबारि बिनि पारानमो के डंगर कामी हिनजागो के बिनि बुमुंखा अलियो डेबरमा एडियाटनि सरायताबो 8 बोसोरनि सराय के दारन सिनिमो आनि सिनिमो के आंखोनो सालाया आनि चेनेल मुं सासेनो बिशाल ब्लॉग ऑफिशियल 223 के जता बर साइमानो आनि पारांके दराय डिस्ट्रिक्ट लं ट्राइबेल सामनो एरिया हामबाय अच्छा हामाय बेलाके दारा इनके जों खानाय मा खाना सिन दारानि खुक्तै बो जे मानसा जे सिनि मनाय अलियनि बागै बो सुबासु खालाय दङ आबनो जों लुखरावनो सानाय जों किसा जे चुक्तै जों अमा हायकेनो चुबा लायनाय तामखे सिनि तिपारा सारक मा बिसिबा अमा हाय रुगि बेलायखे नङै दङ गासनो बेलाके हामबाय सिनि दालबिदार न्यूज एंटरटेनमेंट बिसिंतै जों नरनो पाइप्लाया हामबाय आसुन नाय सिनि yang salahnya pada sini cameraman sabai salahnya oi ko je oro nugui makana sini darabai no sing tini salahnya thani ko acha dara sing manai oloi ni bagai sing donation khaimani inge nang bo je tuktui bono chuba ka heda inge sing nang bai thani ko salayan ta inge nang je manai oloi ni bagai sing donation khaimani nang bahai ma tong haita बिना हमनो लोग आंग तो अनेक दुखु नांगो आबो जाव जे सुक्ति मा ता दं का हम अच्छा नों लुखरावनो तामो कासाना मोसौ जे अमाहाय डनेशन माने द आं हायनो बयबो जे सुक्ति रथों बो हामबा जतन अच्छा हामबाय अच्छा दारा मुखे बादु अच्छा ठीक আছে हामबाय दारा दो हामबाय
nó mi khá quá vậy thế giáp phát ra giá chục mani deh rena kamu teman ini mungkin olio devar mah ini kita tahu tanya jorok ini tahu dah lagi 10,330 সময় ঠিক এটা সুবারং ভাই hambai dalil ngomong teh kumaya person. Oh. Ayo. Kiko. Hambai nana. Hambai.
kau tong lagi. Itu dia tahu. Kalau dia cuma ni cuma aja kono. Coba zaman aja. Ini barang saya kuayo. Ke olio dia bermah. Aku kau cerai. Kau tong ini abo tadi optima yang gue apa ini kita mau tong kata. Ini orang dia cuma ni coba zaman ini mana yo. Coba mana ba? Coba lain ba. Kue bajang tadi. Sampai hamil anak. Tuh. Nó nói chỉ bảo nào. Nó ni asibat baca hamil apa? Dia kada Bohong.